Hello, hello, Era, how are you? Thank you. Manis Bosumataरि. Digi Mix मा खबर? Music production. Hello bro, how are you? मा खबर? Like and thank you दा SB. जाबायना जायाखै नोंसोरो ओंखाम जाबायना जायाखै? PS नार्जारि नाइस थेंक इउ मा खबर? निजोम ब्लग हाय बोरै दं खबर दासान्दि गेजेरावनो दं दिनै पिन होआदै जोंना माबा दै गाज्रि मोननाङा मा होनो एसे प्रब्लेम जाना दोङो रेन्ज मारियादै जोंना दिनै आं दिनै लिंक होगोन लोगोफोर डाइरेक्ट लिंक सेयार खालामगोन आं मा खबर नेट गैया आसोल स्ल'थार नामा स्ल'थार खिथिदो अलंबार हाय ब्र हेलौ ब्र मा खबर अलंबार मा ओंख्रि जाखो आं ओंखाम जाथ'वाखैलै ओंखाम जाथ'वाखै अर सायबाय दं अर औ होगोन गासैनिखौबो लिंक होगोन मानसिफोरा फैथो जमा जाथो बेनि उनाव गासैनि लिंकखौबो होजोबनो हागोन आं दैथुना जाबाय नामा ओंखाम हारिमु ब्लग हेल्ल' एभ्रिवान मा खबर हारिमु सिनायदोंना हारिमु आंखो गाभिन्स फैदो जोङो गाभिन्स PSVR चेनेल हेलौ हाउ आर इउ मा खबर वेर आर इउ फ्रम औ सिनायदों जाबाय नामा नोंसोर जाबाय नामा ओंखाम जाबाय नामा लोगोफोर हेल' आगै हेल' बाजै मा खबर मा खबर सोरां बर' SD हेल' मा खबर आइ आलु दरसे खावबोदोंमोन आं इयाव मा खबर लोगोफोर मा खबर
औ मोजां जानांगौ खबरफोरा बिदिनो। नेटआ दाबो मोजां नङा नामा आंनिया लोगोफोर? हेलौ मा जाखो कमेन्टआ? कमेन्टआ मा जाखो लोगोफोर कमेन्ट कमेन्ट कमेन्ट। सासेल' लाइक होबाय। कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट। मा जाखो? हारिमु थांबाय नामा नोंसोरो? आंनाव मोनसेबो कमेन्ट नुजायाखैलै। कमेन्ट नुजायाखै मा खालामदों? मा खालामदों जाराव खोनादों आं बिसिनायाव गाखोदोंमोनलै बाजै बिसिनायाव गाखोदोंमोन। I drop it you thank you नेट गैया नामा दाबो आंना मोजाङै नेट गैया मा होनखो नों आगै मानो गाहाय लानोसै बुजियासां सोरां एसडि बुजियासै मा होनहरदो गदायानो ना मा होनखो अलंबार ब्रादार मोना थांबाय नामा नोंसोरो अ आं मिथाइ जादों सानदों आगै नों मिथाइ जायाखै आं नङा आगै गारि लानोसै नामा होनदों गारि लाथ' आरो गारि लाबाय आं गारि भात खावा নাই बर्तमान थाङाखै ब्र थेंक इउ दै बिसनायाव गाखोदों होननायखौ मा ओंख्रि जाखो आं ओंखाम जाथ'वाखै दै दसे उनावसो जागोन आर'नाइ हाय हेलौ मा खबर आर'नाइ मा खबर लोगोफोर मा खबर कमेन्ट खालाम I am still here watching thank you where are you from
Are you girl or boy? सोरां बर' जयेन सोरां बर' जोंना HD जयेन जानांगौनो जेसिया ओइ थेफा मा खालामदों निजियासो थेफालै एराया थांबाय खोना नै जोंहा मनजिल ब्र'खौ होनि मनजिल ब्र'खौ मनजिला 1K जाथारसिगोन लोगोफोर 1K खालामग्रोना होदो मनजिलखौ मनजिलखौ 1K खालामना हो लोगोफोर 1K खालाम मनजिलखौ आं गोजौआव पिन मारिबाय सोरां बर' जयेन जानांगौ ओइ थेफा मा खालाम अलंबार जयेन जानांगौ मनजिलदो जयेन जाग्रा लोगोफोर रेन्ज होदो रेन्ज होथ'वादै दिनै नैखौ बाजै गाज्रि मोननाङा नै गोजौआव आं लिंक होना दोनदो नोंसोरनिखौबो होगोन लासै नोंसोरनिखौबो होगोन इखो लिंकआव थुग्रोनानै माने साबसक्राइब खालामहैग्रो माने मोजांसिन जागोन आं ओंखाम जानो ब्र' दे ओंखाम जाहैग्रो ना रेन्ज नांगौ दे खोन्थाहर रेन्ज नांगौबा खोन्थाहर जेबो नङा होगोन रेन्ज नांगौबा खोन्थाहर मा जाखो कमेन्ट खालाम रेन्ज नांगौबा खोन्थाहर कमेन्ट खालामफिन प्लिज मनजिल बहा दं ना रेन्ज होदो ब्र' दे रेन्जखौनो होना होनोसै आं दा थांनो समाव खिथालांदो खिन्थु दे थांनो समाव खिन्थालां गासैनिखौबो रेन्ज मारिनोसै थांनो समाव खोन्थालांबानो जाबाय आंनो मा खबर नोंसोर ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहर ओंखाम जाबायना जायाखै 7 जन दङ 7 जन थानाबो माबा कमेन्ट खालाम आगै सना बाजै सना मा खबर गारि लादोंमोन आं गारि जाथ'वाखै ब्र' अलंबारखौबो रेन्ज मारिना होनि न लोगो जालाय मा कमेन्ट खालामनो बाद नामा खनसे कमेन्ट खालामबासो नोंसोरनि रेन्ज मारिनाया ब्लु जागोन दै खनसे कमेन्ट खालाम होमबासो ब्लु जागोन नोंसोरनि रेन्ज मारिनाया हें जालायलायो आंनिया मनिलाबो लाइभ फैदो कमेन्ट खालाम लोगोफोर सापर्ट खालाम मा खबरा गेजेरावनो दङ
खबरा गेजेरावनो दङ सापर्ट खालामनो। आं मनिल फैदो होननायमोनबा फैयामोनलै। मनिल फैदो होननायमोनबा आं लाइभ फैयामोन। इउ गो ओइट नाउ थेंक इउ शेर खालाम लोगोफोर सोर लाइभ फैदों शेर खालामना हो। मनिल लाइभ फैदों होननायमोनबा आं फैयामोन। फाग्ला गोसो आंनि क्रेजि फान्थाव आलु मा खबर होत्स नोङो सोरो? गोमजोर बर' गोमजोर नोंनियाबो साबसक्राइबा खाबबा जाबाय सं। गोमजोर नोंनि साबसक्राइबाबो खाबबा जाबाय। खाबबा 6 जन जाबाय। आंबो बानाय बावना होनसै। मा खबर गोमजोर? मा जाखो? मा जाखो खारबो लोगोफोर खारबो। बाबायबा थांनोसैलां। नोंसोर बाबायबा थांसै आं थांनोसै। आं आदारा फैगोन होननायमोनबा फैयामोन लाइभआव। फाग्ला गोसो प्लिज खेमनो दंना गैला फाग्ला गोसोआ? आगै दायो ओंखाम जादो मानसिफोरा ओंखाम जादो। मा बुंनो आरो। शेयार खालामगोन दे जेबो सिन्था खालामनाङा। आं नोंनिखो माबा मारिना होनि। ओंखाम जाबाय नामा बाजैया? सोरां बाजैया ओंखाम जाबाय? ओंखाम जाबाय नामा? ओंखाम जाबाय नामा? ओंख्रि जानाय क्रेजि नार्जारिनि फेमिलिमोन आंखौबो सापर्ट होदो अननानै। मानसिफोरा दिनै अबाव खारजोबखो? दानिसो फायनानै थांजोब्बाय मानसिफोराबो। आं इदिबा थांनोसैलै इदिबा। जाबाय मा ओंख्रि जाखो बाजै मा ओंख्रि जाखो? आलुजों ना अ आलुजों नानो मालाय। आलुजों ना। फेमिलिया गासैबो मोजाङैनो दंबा खबरफोरा न'याव? न'याव खबरफोरा मोजाङैनो दङबा बाजै? थांनोसैलै ना लोगोफोर?
बाजै जेसिया आं थांथ'नोसैलै ना। थांथ'नोसै खोनो आं खोन्थाहरना खनसे थांनांगोन ना थांनाङा। अ मोजाङानो मोजाङैनो थानाङो। नोंनालाबो बिदिनो। हेलौ गुड मरनिं कबिता मा खबर? निसाया खारबायना खाराखै कबिता? आं थांनोसै खोना मानसिफोर गैया माथो। आं मानसिफोर गैयाबा फैनो बायोलै। दे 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 दे। दे आगै नोंहा ओंखाम जानोबा ओंखाम जानोथ' जायाखैमोन खिन्थु मानसिफोर गैया नालाय ओंखायनो थांथ'नोसै खोनो आं। जेबो नङा दे कबिता थांनो हागोन। सोरां बाजिला खैजोन दङ फेमिलिया न'खरा? बाय लाइक दान फाग्ला गोसो सोरां ब्र'सटि नोंजों सापर्ट दं। हेलौ लाइमोन मा खबर? मानसिफोरानो गैयालै दिनै। आं फैना नायनि र'। लाइभआव नोंनिया भिउआ मोजां फैखायोबा लाइभ फैनाङा दै बाजै माने लाइभ फैबा भिउसआ डाउन जायो आरोना। भिउसआ डाउन जायो ओंखायनो फैनाङा लाइभ माने भिउसआ मोजां थांखायोबा। ओइ खर दाबो दं बेहायनो आब' बिरला मोनानाव आलासि जाना फैनाया थाङाखै। नंगौ नामा मोजां। आंना गाज्रिलै मानसिफोरानो गैया दिनैनिनो। ओरैनोबा होथौ फोथौ जाबायसै मानसिफोराबो। बिष्णु भाइ मा खबर? खबर हमारा ज़्यादा अच्छा नहीं है भाई। न्यू फ्रेंड केम ब्लू दे दिया मैंने तुम्हें भी ब्लू दे दिया। नै सोरां एसडि थांबाय नामा बाजै बिष्णुजोंबो थां। बिष्णु भाइ ओंखाम जाबाय नामा लायमोन? ओंखाम जाबाय? स्ल'थार नामा आंना नेटआ स्ल'थार? कैसे हो बिष्णु भाई? मा मानसि गैयालै दिनै? मनिलाव दंहैयो मानसिफोरा आं मनिला फैयामोन मनिला फैगोन होननायबा आं लाइभ मनिलनि नाम्बारखौ लानांसिगोन र' आं। आंनाबो नेट स्ल'लै।